हेलो लोगोफोर, माब्रै खबरा? मोजाङै दं जानांगौ बयनियाबो। आंनाबो मोजाङानो। ओमफ्राय बैसागोनि 1 तारिखनि एसे मान बावनायखौ आङो भिडिअ खालामना दोनदोंमोन आरोना, बेखौनो एडिट खालामनानै होनाय जाबाय। ओमफ्राय बैसागोआ माब्रै थांखो लोगोफोर? मोजाङै थांबाय जानांगौ बयनियाबो। जोंनाबो मोजाङै थांबाय आरोना, मोजां गाज्रिनि गेजेरावनो। फिसालाया आंना बिबै बिबौखौ बिबथैखौ मान बावनायखौ एसे खुलुमनायखौ एसे भिडिअ खालामना दोनदोंमोन आरोना, उनाव नायफिननो थाखाय एडिट खालामना दोननाय जाबाय आरो। ओमफ्राय जोंना बेवाइफोराबो माने जोंहा आयं बोराइनि फिसाला आरो बिहामजो बिसुआ जोंहा बिहाव बिखुनजोखौ खुलुमनो फैनायखौबो एसे भिडिअ खालामना दोननाय जाबाय आरोना। जोंहा बेवाइफोर आरो बिजावजालि फिसाला फैनानै खुलुमफैदोंमोन आरोना बैसागोनि दिनावलाय। आरो बेनिफ्राय बेयो जाबाय जोंहा आयं गिदिर आरोना, बिहावनि बिदा गिदिर आरोना बेयो। बेवहाय जोंहानावनो रावबो गैया नालाय, बेवहायनो लिंहरनानै बेखौबो बेयावनो खुलुमनाय जाबाय आरो। बेनिफ्राय दायो जोंहा बिहाव बिखुनजोखौबो बिसोरो मान बावसिगोन आरोना बैसागुआवलाय। आरो बिदिनो न' गिदिरखौ मान बावनाय आरो उन्दैखौ बोर होनाय, नंगौना नङा लोगोफोर? बयबो बिब्दिनो गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थि, जोङो उन्दैफोरखौबो फोरोंलांनांगोन आरोना। बिदिबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम, आरो अननानै बयबो आंनि सोदोमस्रि बसुमतारी मिस प्रफाइलखौ फल' खालामनानै हो, आरो भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहर, आरो लाइक खालामना होबानो जाबाय, आरो अननानै शेयार खालामनानै होदो। ओमफ्राय आङो बारा गोलाव खालामाखै आरोना, जास्ट एसेल' खालामना दोनदों, बेखौनो नायसाबदो आरो। जों फिसालाया खुलुमनानै फैसा मोनदों नालाय एकदम खुसिथार आरो हा। ओजोंहाय आनसलिकनि प्रि बैसागो खुंनाय एसे मोसानाय भिडिअ दंमोन, बेखौबो एडिट खालामना होनाय जाबाय आरो।